औलै सना माने आइया थाङा जाहैदों मेहेरा मोनसे प्रब्लेमाव फासिनानै दं मा जादों आं मोजांथ' मिथिया थेवबो थांबा मोजां मोनो आरोना आइया आरो फैसाबो नांगौ जादोंनो आफाया फैसा बुथुमबायगासिनो दा हरनो बादों आरोना आइया फैसाखौबो मेहेरा प्रब्लेमाव दं माब्रै बेबायदि जाखो ओमफ्राय फैसानि गोनांथि जालायलायनाय जेबोखौनो बुङाखै माथो आइया जोंनि सिगाङाव औ आंबो मिथियामोन उनावसो मिथिबाय आरोना आफाया फैसा इदि बिलाबायदोंमोन ना दाहार दाना सासे दादियाव फन हरफिनबाय ओमफ्राय आइनाव सोंबाय आं आरो बिदिसो खोथा मोनथिबाय दा मेहेरासो माबायदिबा दङ आरो गामिनि मानसिफ्रा लाखिनानै दङनोबा आइ होमबा सान नोंलाय मानो थाङा नों थांबानो जायोना आफाजों थां आफाया जुदि थाङोबा थांनासो बुंदों माथो आइया आंबो बुंदोंमोन थांजागोनदां आंनो होननानै जानो आइखौबो माब्लाबा बुजिथ'नो मोना दे सान मा सानो मा मायोथाय माब्लाबा मोजां जायो माब्लाबा आरो बोरैबा मानसियानो मा बुंबावनो आरोना आङो हरफिनदोंमोन मेहेरनो आइयाथ' बोरैबा बोरैबिसो बुंहरबाय दा आं हरफिननायाव हमफिनासैलै मेहेरा बेबा आरो गाज्रि मोनबायदां आइयाबो बिदि बायदि बुंहरबायदां औ एसेलाय बारा जादों आरो आइनाबो बुंहरनाया मा खालामबावनो बेबो माब्लाबा समाव गाव मा सानोथाय आइया ने बेनोथ' सान होमबा नों आफाजोंनो मोजां रायज्लायदो मेहेराबोथ' जोंहानिनो न'नि मानसि ना बोरैथो प्रब्लेमाव मोनथिना सिरि जोंहा बेफोरो जेबो जायै बायदि थानो दे नंगौ बे खोथायाबो राइट बेखायनोथ' सानाया जेखि बुङा आफाजों मोजां रायज्लाय आफायाथ' बेफोरबायदि सानाखै खोमा ना गावनि फिसालाया प्रब्लेमाव दङबालाय औ जागोन देलाय नों ओंखाम खुरहरग्रोलाय आं ओंखाम जानानै आफाजों रायलायनि औ सान जेबाबोथ' नोंनि फंबाय ना आरो दा प्रब्लेमाव दङबा माब्लाबा समाव नोंबो जुदि प्रब्लेमाव बेफोरबायदि फैफ्लांबा गाबोन गावजों गाव मदद होलायाबा सोर होगोन दिनै बेखायनोथ' आरो आफायाबो थाङा बायदि होनबा नोंनो थांबानो जाबाय सान दे मानो थांनांगौ आंहा फिसालायालाय आयै आं माने सानखौ बुंदोंमोन आरो बिहामजो जेबो थांनो गोनांथि गैया आं बुंखाबायना एसेबां गिदिर प्रब्लेमाव गैया इयो गावनो प्रब्लेमाव फासिदोंबा फैनो हाखागोन आं बुंहरखाबायना फनावनो एकदम डाइरेक्टनो नाथाय गामिनि मानसिया लाखिदोंबा पेरेन्टसाथ' थांनांगोन ना थाङाब्ला बोरै जानो आरे बा थाङाबा बोरै जानो जों थाङाबा जेबो माबा बासिनानै फैनाय नङा बिदि नङा बिहामजो फैगोन बियो फाल्थुक गावनो बेफोरबायदि प्रब्लेमाव फासिनानै लाखादो आं बुंदों आरो आफाजों जुदि नों थाङाबा साना थांफायोबाथ' जेबो दरखार गैया बिहामजो दरखार गैया आयै मानो बिब्दि बुंखो दे जोंहानिनो मेहेर फंबाया बेफोरबायदि जादोंबा जोंथ' एसे नायनांगोन ना मानसिखौ गथ'खौ दाथ' बिनि बिमायाबो गैयाबा खाथियाव जेबो नङाहाय आबा बेफोरो जेबो नङा जेबो टेनसन लानाङा आंनो जेबो टेनसन लायाखै आरो नोंसोरबा बेफोरखौ सानबाय थानाङा गाबागाव खामानि मावनायाव गोसो हो बेफोर आल्थु फाल्थु खामानियाव गोसो होबाय थाना मालाय थांथारोबा बिफा दङ बिफाया मालाय नायगोन आं जेबो मिन्थिया बिदि हिनजावनि प्रब्लेमाव गोलैनायखौ लासिं सिं जानो थांनो दरखार गैया गावखौबो डाइरेक्ट बुंहरखाबायना आङो गावनो बुंखाबायना दे होननानै होमबालाय माथो आरो बे टपिकखौ रायलायबाय थानांला बिहामजो जाबाय दे आबायाबो थाङा आंबो थांनो दरखार साना मा जायो जाबाय थाथोंहाय बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैनायखौ बासायथारा आङो ओमफ्राय बावदोसो र' बिहामजो बे जानाय लोंनायफोरा बारा एकदम गारलायलायनाय बेफोरबायदि संनाङा मिथिबाय ओरैनो आदानि गारनाय जायो आङो मेहेरनोबो लाफाबाय थायोना आयै बेयावसो एसे दामानि फैथाराखैना आं फैगोन खोमा साननानै सङोमोन आरो बेनो माइरङा ओरैनो फैयो नामा हो मैगं थाइगं ओरैनो फैयो बायनानै जानाङाबा फैसा थाखा गाराबा आरो बे फैगोन फैया बिसास गैखाया मानसियानो बेनो मानो लाफायो फालाय आरो मालाय जानोबा गावनो संजाफैखायो मेगि सं माबा सं ओरैनोबाबो नोंनि संनायखौनो जानो बाखायो बियो मानो संफायो नोंलाय लाब गैया बिहामजो अननानै बेखौ आंबो मोनथिथारबाय गथ'खौ जेसेनो अनो खर' देरो आरो फाल्थुक खामानि मावो बेखायनो दा आंबो बारा फात्ता होला बेखौ दे जागोन दे आयै बेफोरबायदि गारनांलायनाय संनाङा ग्रोब सं एसेल' जेसेबांखिनि जानो हायो आजिखालिनि दामफोरखौ नुवाखै थाव संख्रि बानलु बेसे दाम जायो आरो ओरैनो मोननाय थांबा थां सानो नामा नोंसोरो देलै जाबाय आयै मेहेरखौ फैगोन खोमा साननानैसो लाफायोना सनियाबो बिबाजै नालाय बिबोनांखौ मालाबाफोर बियो गोबावजोंबाबो फैयो नालाय दा आरो लाफाबाय दा मिन्थिखाबायना बे मालाय हिनजावनि फासायजानानै दङ बिराद मोजां खामानियाव माबा खालामहैदों बायदि मोनदों नामा नोंसोरो फाल्थुक लासिं सिं आइयाबो दिना आइयालाय मा जामारखो दे सान बेफोरबायदिथ' नंद्रायामोन नंनायालाय बिदि नङामोन मिथिला दे आरो ओमफ्राय नोंबो ओंखामखौ दे संनो बादा होदोंबालाय संफानांला मानसियाबो गैथ'खाया नालाय नङा मालाबाफोर लेटजों फैयोमोन नालाय माला संगोन माला जागोन साननानै ओरैनो लाफाखायोमोन आरो मालाय जानो गोसोबा जागोन गोसो गैयाबा थागोन साननानै दा आरो बेखौबो बादा होलायबाय आइया
माथो खालामबावनो ओरैनो गारनायबो जायोथ' जाग्रा गैया माग्रा गैया मानसियानो फैयाबा दे संथ'नांला उनफ्राव संफिनबानो जाबाय दा आरो गाव मानसिखौसो माला लाबोनो हायो आफायाबो माला फैगोनथाय फैसानिनो एसे माबायाव थांदोंमोन बियो बेनोथ' सान आइया जेखि बुङा नोंबो एसे थांफानो सेस्था खालामबानो जाबाय आफाजों अखाफोर आरो नों औ लक्ष्मण नोंथ' बेखौनो सानदों खोमा न' आङो नोंसिनाव मा खालामफैलायखो आरे नङा आंलाय मानो बिदि साननो दे नों जोंनाव फैदों आलासि जाफैदों मोजांसोना आइयाबो मोजां मोनखागोन बियो नङा दे लक्ष्मण नों आंखौ गाज्रि मोनखादों खोमा न' बेफोरबायदि आं नोंसिनाव फैनायखौ नङालै अखाफोर आं मानो गाज्रि मोननोब्रा नों मानो बिदि सानदों मानोना नोंनि आंखौ बेफोरबायदि एन्सार होखांनायनि उनाव सानदोंमोन आरो आङो गाज्रिसो मोनबाय बायगोन नामा नों होननानै नङा ओमफ्राय नोंखौ फैगोन होनना मोनथिनाय मोनबा ना आङो एसे दहायनो फैगौमोन ना आइयाबो खिन्थाहरासैबा आङो बेरायथावथाव फैबाय जेबो नङा दाथ' मिथिबायना जानाय लोंनायफ्रासो बोरै बोरै बानायखो आइया नोंबा आरो माला फैया खयथासोआव फैनाय नोङो आंथ' लेटआनो जाबाय एसे खामानि दंमोन आरोना सासे लोगोजों आं मिथिखागौ लक्ष्मण मा खामानि थुनथुलियानो जागोन आरो नोंना बै लोगोआ जायखौ एकदम हाथारलासोहां नोंनि लाइफनिफ्राय माला थांगोन बियो मा सानखो अखाफोर आइया उन्दुखो ना माखोथाय औ आइमा दिनै एसे थाब उन्दुबायानो ओमफ्राय बे बुंदों नों फैब्ला दा ओंखामखौ खुरना होबानो जाबाय होननानै नाङालै नोंलाय मानो खुरलायबावनो आंनो खुरनानै जानो हाखायोना जेबो नङा दे मानो गावहा आं खुरनायखौ जानो बायो नामा आंबोथ' जेबो मोनाना खुरनायखौलाय मा मोननो आङो बेबायदिथ' नङा अखाफोर माने आंनो खुरनानै जाखायो नालाय नोंखौलाय माथो बिदि डिस्टार्ब होबावनो आरोना ओमफ्राय सोरथो बुंदों जे आंखौ डिस्टार्ब जाबाय होननानै आंनो खुरनो नागिरखाबाय दिनै आं खुरनायखौबो जानायदोब्रा दे होमबालाय बिदिबा ना नोंनि गोसोखौबो लाखिस्रानोसै आङो औ दे नों जिरायथ' आङो खुरनोसै ओंखामखौ बाराबा गरमबो खालामबावसै ओंख्रिखौ नङाबा गुसु सुबायना लेटबो जाबाय आरो गुदुं गुदुं जाबासो मोजां मोनो बेदर ओंख्रिखौ बेदर ओंख्रि माने बोरमा बिबु लाना फैफादोंमोन आङो आयंआ मोनोबा लाबफा होननायखाय नों लाबोफाबावदों होनबा नोंसो औ एसे लाना फैबाय आङो अके बिदिबाथ' गोथाव गोथाव जासिगोनलै ने आंलाय सानदोंमोन अखाफोरा आंखौ गाज्रि मोनसिगोन नामा माथो नै आं बिदि बुंहरखांनायनि उनावबो बे जोंहानावसो आलासि जाफैबावबायलै आरोथ' आंजों बिदि दुखु मोननाय माबा मोननाय बिदिथ' जेबो रायज्लायाखै माने बे आंखौ जेबो मोनासै खोमा दे हामबायसैलै होमबालाय आंबो नङाबा गोसोआव एसे बोरैबा नांदोंमोन आरोना बिदि बुंनानै बिखो अखाबो बोथोर ओमफ्राय अखाफोरनि गुदुं गुदुं ओंख्रि फुदुंनायबो मोनजाबावसिगोनसो दिनै बिदिबा आंनि बेस्ट लोगोलै बियो माने आंखौ इमान बेफोरबायदि बुंनायनि उनावबो गाज्रि मोनाखै दे आंजों सापर्ट दं खोमा दे नोंनि थाखायबो ना सोरबा नङा सोरबा थाखागोन दे अखाफोर आं इसोरनाव प्रे खालामगोन माने नोंनो बेस्ट लाइफ पार्टनार हरथों होननानै नाथाय आंथ' जानो हाखाला नालाय ओंखाम जानोसै आरामनो ओमफ्राय दिनैथ' अखाबो बोथोर बरिया उन्दुलांसिगोन आङो एसे मेंनायबो मोन्दों फात्ता मोनलायनाय नंला माला सोरांगोन आइया दिनै जि थाब उन्दुमारबायलै नङाबाथ' आंखौ नेबायानो थायोमोन बेयो उन्दुलांखायामोन जेनेबा मानो थाब उन्दुखो दे मेंदों खोमा ना हेलौ आंनि सनामोन नोंथांमोना बोरै दङ मा खबर ओमफ्राय ना भिडिअखौ मैयाहाय आं होनो सानदोंमोन दाख्लैबोथ' होनाय जायासै नालाय मैया होनो हायासैलाय भिडिअखौ लोगोफोर जा ट्राइ खालामबाय आङो नाथाय मैया वाइटसानो प्रब्लेम जादोंमोन ना मा जादोंथाय नेटवर्क इसुसो ना मा मोनसे बिदि टेकनिकेल प्रब्लेम जादोंमोनदां भिडिअआनो आपल'ड होबाबो एकदमबारे चेकिंआव थाबाय थादों आरोना जा ट्राइ खालामसेयावबो हायासै गैया ओमफ्राय दहाय फुङाव होनाय जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय दिनै होनो गोनांमोन नालाय दिनै मोनसेखौ होबावनाय जाबाय दे सनाफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय दे सनामोन आं हाथाराबाबो जाखिनि हायो बेखौनो लानानै फैखायो नालाय सनामोन दे अब्ला भिडिअ लोगो मोनलायसिगोन ने ओइ सेंग्रा बोरो नोंनि मोजां बिमा बिफायालाय बुजिनो गोरोंफ्रालाय माथो दाबो सफैनो रोङा दाहालागैथ' फैनांसिगौमोन ना हामाखौथो नों मोजां मोनबालाय नोंनि बिमा बिफाया नोंखौ एसेबां अनोबालाय माथो दाबो सफैदिया रायज्लायनोखौनो नाय नोंसोर आंखौ थांनो हो बाखि ओमफ्राय नोंसोरनो फैसाखौ बिदोंना नोंसोरो फैसा नांगौबा आं लाबोना होफैगोन जेरैखि जायाबाबो आंखौल' थांनो होग्रोदो आइ आफाया एसे खामानियाव बेस्थ' जाबाय दा फैनो हागोन ना हाया मिथिथ'आ आरोना आहा
माहा नोंखौ हगारहरनो सेंग्रा आरे नोंसोरथ' बुंबायना नोंसोर इदि जायाबा फैसाजों एसे लेनदेन खालामसै होननानै आंखौ हगारबासो दा फैसानि बेबस्था जागोन दा। ओइ सेंग्रा जोंखौ जाम्बा नंदों नामा नोङो आफा आंनि लाइफखौ बिदि बरबाद खालामनो सानदों बेफोरबायदि आंखौ बदनाम खालामनानै ना इयो खारनो सानदों बेखौ ओरैनो हगारथारनाङा आफा नङाबादि आंनि लाइफआ मिथिगौना नोंसोरो मानसिफ्रा खोनाबा मा सानगोन औ आंनि जारौ आइनि जिन्दगिया मा जागोन फालाय अब्ला फैसाबो होआ मानसियाबो खारबाय अब्ला मा जागोन नोंखौथ' दामनांगौसोहाय ना मा होनो रायजोफोर आं बिदि हानाय नङाहाय आरो बे सासे सिनाय मोनै सेंग्रानि थाखाय आंनि फिसाजोनि जिउआ गाबोन समफोरहाय माबा मोनसे उसुबिदा जायोबा मा जागोन बेबो खारबा फैसाबो गैयाबा ओरै आंनि फिसाजोनि माबा जिउआबो बदनाम जानानै थाबा अब्लाथ' आंनि फिसाजोनि फुरा लाइफआनो बरबाद जागोनहाय नंमारगौ दे बाबु नोंनि नोमा नोम्फाया न'खरनि मानसिया बेयाव फैनानै मोजां रायज्लायफैनांगोन जोंजों आरो लेनदेनखौबो मोजां रायज्लायनांगोन नों जे दाय मावबाय बिनि माबाखौथ' नों माबा सुख'खानांगोन ना नोंखौ आरो हगारहरनाय मा जाखो बेलाय हो दाय मावना ओरैनो खारनाय बायदिसो जागोन नोंहा नोम्फाया मानो नुजाफैनो हायाखै दाबो आंनि फिसाजोखौ जबरदस्ति खालामनो मानोथो साननायमोन नोंलाय दा गाब्र'दो आरो गाब्र'बाय नालाय नों सुख'नानैबाबो थांनांगोन जेरैखि जायाबाबो नङाबा आंनि फिसाजोखौ हाबा लानांगोन नोङो मा होनखो औ नों ओरैबो जायाबालाय ओरैबो जायाबाथ' आंनि फिसाजोखौथ' माबा मोनसे खालामखानांगोन ना नोंसोर जाम्बा जाम्बि जाजोब्बाय नामाब्रा आंखौ बेफोरबायदि हमनानै हारसिंखाय नोंसोरो नाख्रेबनो सानदों जानला मानला हाबा खालामनो होनबानो हायो नामा आरो दाय मावथाराखै जेराव आं बुंखाबाय दा आइ आफाया एसे प्रब्लेमाव दङ ओमफ्राय बिदि फैनो हायाबो जानो हागौ होमबालाय आंखौ थांनो होबाथ' माबा मोनसे बेबस्था जागोन आरो आं खाराना बेफोरबायदि नोंनि न'खरनि मानसियाथ' फैनांगोनलै सोरबा नङा सासे सोरबा आरो बिनि सायाव फैनानै नोङो जुदि थाङोबा आंनि फिसाजोखौबो हाबा लायाबाथ' नोङो फैसाखौथ' होलांनांगोनलै बाबु बोरै जों ओरैनो हगारहरनोब्रा बेफोरबायदि सेंग्राखौ बिदिनो खालामनांगौहाय ओरैनो बिदि हगारजाया नोंखौथ' आरो पुलिसनाव हरबासो साबसिन जाबावगौमोनहाय दा जों मोजां मानसिखायसो नोंखौ बेफोरबायदि लाखिना मोजां रायज्लायनो नोंनि न'खरनि मानसिखौ नेबाय दंमोन दा बोरोथो रावबो नुजाफैनो हायाखै औ सेंग्रा नोंखौबो आं ओरैनो गाराथ' आंनि लाइफआ मा जानांगौ नों सिरि था मोनथिबाय नोंनि थाखायनो बेफोर प्रब्लेमाव गोलैदों आङो फाल्थु खाथारगोनहाय बेखायनो बिमा बिफायाबो नुजाफैयासै लाजिनानैनो आंखौथ' मा खालामनो सानदोंमोनथाय बे मानसिया आफा आयै आंनि लाइफआ नुबायना बे सासेनि थाखायनो आं मा जागोन बे जुदि बेफोरबायदि खारोबा आं दा सोरखौ लेंहरबावनो दे एसेबां इमारजेन्सि आइयाथ' माबायदि बुंखोथाय मा खालामबावनो दे मेहेर दाना जुदि आइनि खोथा लानानै आफायाबो फैयाबा आं मा जागोन दा बिसोरथ' आंखौ हगार हरथारालै आयु हासोर खालामखोसै बेखौलाय हासोर खालामनाय नोंबो मोनथिया आरो एफा मोजां गस्लामोन आंनि गोदान बायनाय एफा दामिमोन ओमफ्राय दा बिदि जाबाय आं मा बेसेबां गाननो मोनखो हो ओमफ्राय सानसेनो सोरबा मेगन साबाय आरो बेफोरबायदि खालामनो ओइ आइ सावदो बेफोरखौनो लाबाय थाबावोमोन ना ओमफ्राय मानो दांबावखो नोङो थाद गारानि ओमफ्राय सावदो ओइ नै अबस्थायानो गैला आयै हामानोलाय बिदि हासला जोबखोसै फेरलाब फेथोबलाय माला सोरसै मानसिया बेफोरबायदि खालामलांखोसै आंनो नुस्लाबासै माथो हरजों हर बिदि खालामलांखो ना माखो मा मोनथिगौलै आइ आंहाथ' लसआनो लस जाबायना ओमफ्राय बेखायनो बुङोहाय आइ आङो बारा मोनायाव जि जोमफोरखौ एकदम लामलाबाय थानाङा लामबाबो थाब थिखोनांगौ दा मा जाखो नुबायना आंबो नुस्लाबासै हासोर फाफिया बिदि खालामलांखोबा मोजां मानसि ना गाज्रि मानसि सोरबा गाज्रियानो जाखागोन आंनि जिउआव नोजोरल' नांजोबो जेखौबो आयै बाबायसो आङो ओइ आइ सावदो आंनो सावैनोसै बाराबा इसर आफायसो जेबो दा खालामथोंहाय आंनि आइ फिसा हिनजावखौ हाबाब हामानोलाय बेफोरबायदि मेगन सानांगौ जाखोसै साव आइ साव बेफोरबायदिखौ आयै दोनथारनाङा लस मोनबायलां आयै गाननोनो सानसेल' मोनबायलै खेबसेल' ओमफ्राय मा जाखो दे अबस्थायानो गैला नै आयु बिदि जाथारोना